खुलुमबाय आं प्रमोद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ आसामाव रंजालि बैसागुनि रंजानाय बुब्लियावनो जागुनाव गंसे नखराव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। दिनै फुंनि समाव जागुननि लाख कंकन गामियाव गंसे नखराव गिख्रंथाव अर खामनायजों लाख रांनि सम्पत्ति खहा जायो। रायजोआव रंजालि बैसागुनि रंजानाय बुब्लियावनो गंसे नखराव गिख्रंथाव अर खामनानै सेवहांगार जाजोबो। बे अर खामनायजों 3 लाख रांनि सम्पत्ति खहा जायो। बे जाथायनि माखासे घन्टानि उनाव अर खोमोरग्रा बिफाननि हान्जाया जाथायथिलियाव नुजाथिफैनानै अरखौ खोमोरनो हायोब्लाबो अरखौ खोमोरनो हानायनि सिगांनो अरा खामनानै सेवहांगार जाजोबखाबायमोन। बे अर खामनायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। मोनसे गिख्रंथाव जाथाय। गेदेर बिफां बायसिननानै सानै बर' आइजोनि जायगायावनो जिउ खहा जायो। उदालगुरि वार्ड नं 2 नलबारियाव थांनाय हराव गोबां बार अखा फैनानै न'आव गेदेर बिफां बायसिननानै सानै बर' आइजोनि जायगायावनो जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय सानै बर' आइजोखौ गहपुर सात्रं गामिनि जुवाकिम मोसाहारिनि बिसि 34 बोसोर बैसोनि सुमिला मोसाहारि आरो आन्द्रियास नार्जारिनि बिसि 40 बोसोर बैसोनि गीता नार्जारि होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला सानैबो आइजोआ गहपुरनिफ्राय उदालगुरियाव आलासि जाफैदोंमोन। गवालपारा जिल्लानि बर'फोरनि मोनसे गेदेर खहा। गवालपारा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जयन्त कुमार पाटगिरि बिथाङा अरायसमनि थाखाय बे बुहुमखौ नागारलांबाय। बिथाङा फाहामथाय लाबाय थानाय समावनो देहा फाहामसालियाव जोबथाहांबोयो। बिथांनि रुंसारि जानाया बर' हारिनि थाखाय मोनसे सुख'हायै खहा जालांबाय। बिथाङा दैखंखोला ओनसोलनि सासे गागि मेंनो रोङै समाज सिबियारिमोन। बिथाङा थांना थासान्दियाव बर' थुनलाइ, राव, हारिमु, धोरोमनि थाखाय मेंनो रोङै खामानि मावलांबाय। भारतनाङैनो लकसभा बिसायख'थिनि दुंहाव बार बारनाय समावनो अरुणाचल प्रदेशनि सासे बिजेपिनि दैदेनगिरिखौ दुथांफोरा लांखारदों। लकसभा बिसायख'थिनि थाग थियारि सोलिगासिनो थानाय समावनो अरुणाचलनि ग्राम पन्चायत चेयारमेनखौ हाथियार लाग्रा आफादफोरा थांनाय हरनि 1 रिंगासो समाव लांखारदों। 50 बोसोर बैसोनि संगाम वांसुआ ग्राम पन्चायत चेयारमेन जानायजों लोगोसे बिथाङा बिजेपि राजखान्थि हान्जानि सासे दैदेनगिरि। संगम वांसुखौ बिथांनि न'निफ्रायनो पिस्तल दिन्थिनानै लांखारदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायनि सायाव पुलिसआ गोख्रों नायबिजिरगासिनो आरो मा जाहोननि थाखाय एबा मा थांखियाव लांखारदों बेनि सायाव गोख्रों नायबिजिरगासिनो। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिखौ लानानै खौरांगिरि मेल खुंदों। फैगौ लकसभा बिसायख'थियाव थोंजोङै बिजेपिनि बिजाथि रनजित दत्तनो भट होनो सनितपुरनि रायजो राजाफोरखौ खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।